सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कछारी अनसाइ गाव हायुङारि खुंथायनि मावखुलियाव बर' कछारी अनसाइ गाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव बर' बिजों सान फालिदों। OSD सुक्रेस्वर गयारीनि सामलायनायाव बर' बिजों सान फालिनायाव गाहाय आलासि महरै नुजाथियो खुंथायनि गाहाय मिहिनीश्वर बसुमतारिया। आलासि महरै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लंकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, UBPOनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि प्रानजिथा बर', बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' BLTनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सुभारानी बसुमतारी, धेमाजि जिल्ला UBPOनि आफादगिरि राथिराम बसुमतारी मोनहा लानानै गोबां रायलायबाय। बर' थुनलाइ आफादनि जथुम्माफ्राव रायलायबोबाय, बर' फरायसा आफादनि जथुम्माफ्रावबो बे जेंनानि सायाव रायलायनाय जायो। नाथाय जेंना सुस्रांनायनि जे लामाफोर बा बिथांखिफोर लानानै जों आवगायनांगौ, बावहाय आं फेलें जाबोबाय थानायखौ नुवाखैनो नुदों। दिनैबो दङ बे जेंनाया। दा बेखौ फोजोबस्रांथारनांगौबा जोंनि थांखि लानाय, जोंनि बिथांखि आजावनाय माहारियारि आफादफ्राव दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरावहाय जथुम्मायाव जे थांखिफोर लायो थान्दै मेलावहाय आरो बर' थुनलाइ आफादनि मावनो लानाय बाबो जों बर' गासै हारि हिसाबै जोंनि थांखि लानाया मोनसे जाहैनांगौ। आङो बेखौ लुबैयो आंनिफ्राय बर' कछारी अनसाइ गाव हायुङारि खुंथायनि जानानै बेखौनो जों सानबायबो थादों आरो आंनि गावनि बुंनो गोनां बाथ्राखौ जेब्ला नोंथांमोना मोनसे लुबैगोन, नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों आं बेखौ फोरमायनो लुबैगोन जे फोरोंथों। गुबुन बिजोंजों सोरबा इंराजि बिजोङाव फोरोंदों, सोरबा हारसा बिजोङाव फोरोंदों, सोरबा हिन्दी बिजोङाव फोरोंदों, सोरबाया बांला बिजोङाव फोरोंथों, बबे रावाव फोरोंथों। नाथाय आं बुंनो लुबैयो मोनसे आयदाखौ लाथारनांगौ, खालामनांगौ। आरो आसामनि जेसेबां फरायसालिफोर दङ, हारसा बिजोङानो जा इंराजि बिजोङानो जा, गभर्नमेन्टनि सोरखारि स्कुलबो जानो हागौ बे आरो सोरखारि नङै स्कुलबो जानो हागौ बे। मोनफ्रोमबो फरायसालियाव जोंनि फरायसाखौ फोरोंनायनि बा मोनसे बर' आयदा लानानै फोरोंनो मोननायनि खाबुआ खालामथारनांसिगौ, बे जानांगौ आं सानो। मानोना बर' रावाबो दिनै 80 फारियाव गनायजानाय मोनसे राव। बे भारत संबिजिरजों गनायथि मोननाय राव। भारताव गासै मोन 22 राव दङ। बे मोन 22 रावनि गेजेराव माने 8 सिडुलाव हाबनाय, 80 फारियाव हाबनाय रावा गासै मोन 22 दङ। दा बे मोन 22 रावनि गेजेराव बर'आबो मोनसे। भारत संबिजिरा बेखौ गनायथि होबाय। बियो मोनसे भारत संबिजिरजों गनायजानाय जेराव राव जाखाबाय। ओंखायनो बिनि बाहायनाय, बिनि फरायनो मोननायनि खाबुआ दुलाराय भारताव जानांगौ, जेरावखि थाथों मानो जानांगौ। आरो आसामावथ' आं बेखौ बुंनो लुबैगोन, जोङो सोरखारि रावनि बाथ्रा बुङो नङा होमबा। दिनै जम्मु काश्मीराव मोनबा रावा बेयो सरकारि राव। अफिसाव माने मावखुलियाव बाहायनो हायो मोनबा रावखौ। आसामाव मानो बाहायनो हाया? आरो जेराव बर' सुबुंनि अनजिमाखौ बुंनो थाङोब्ला मोनफ्रोमबो जिल्लायाव दङ होनजायो। जों मानो बाहायनो मोनाखै? बेवहाय जोंहा बहा माने गोरोन्थि जाबोखो, बा जों मानो मावनो हायाखै, बा मानो बाहायनो मोनाखै? बेफोरनि सायाव जोङो जोंनि माहारियारि आफादफोर, गुबै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसाफोर, खौसेथि बर' सुबुं आफादानो जा, बर'नि हारिमु आफादानो जा, बर'नि आइजो अनसाइ आफाद, दुलाराय बर' आइजो बिजों सान, बेनि मोनसे गोसोखांजाथाव जारिमिनारि सान बेयो। मानोना थांनाय इं 1963 मायथाइ आरो दिनैनि बे 18 मे सानावनो बर' बिजोंखौ जोङो बाहायजेननायनि गुदि फरायसालियाव बेखौ दिनैनि अक्ट'आवनो जोङो फरायजेननायनि जागायजेननाय आगान, बे दिनैनि सानावहाय बेखौ जुरिजेनदोंमोन। दा बेयो जोंनि मोनसे जारिमिनारि सान। दा दिनैनि बे सानाव जोङो बर' कछारी अनसाइ गाव हायुङारि खुंथायनि जानानैहाय बावहाय जोङो फालिदों, गोसोखांदों जोंनि गेदेमा जाय सुबुंफ्रा बर' राव थुनलाइनि थाखाय बिहोमा होलांबाय, जिउ बावलांबाय, बिसोरखौ गोसोखांनानैबो मान बावबाय। दिनैनि बे बर' बिजों गोथार सान फालिनायजों लोगोसे गुबैयै बर' रावनि थाखाय बर'फ्रा गोबां जुजिबोनांदों, सैज्य खालामबोनांदों। सोरबा पुलिस मिलिटारिजोंबो बुख्रुबजादों, जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। बेफोर गोलाव जारिमिन। आरो जोङो बर'फ्रा मोनसेबो जोंनि दाबि दावाखौ बुंनो थाङोबा ओरैनो मोनबोआखै जों मोनसेखौबो। जुजिनायनि गेजेरजों, स्ट्रागोलनि गेजेरजोंसो जोङो आवगायबोनांदों, आदाय खालामबोनांदों, मोनबोदों बुंनो थाङोबा। ओंखायनो बर'फोरनि थाखाय दिनैनि समा, बा बुंनांगोन दिनैनि बे समावहाय बर'फ्रा दाबो जोंनि राव थुनलाइखौ लानानै, जोंनि सोलोंथाइखौ लानानै जों जेरैबायदि खाबुफोर मोननांगौमोन मोनजोबनो हायाखै दाबो। जों स्ट्रागोल बा जुजिनायनि जि मोनसे लामा, बे दाबो जोंना जोबाखै आरो जोबनायबो नङा।
मोनसेनि उनाव मोनसे जेंना फैबाय थाखागोन आरो बे मोनसेनि उनाव मोनसे जेंनाजों जों जुजिलांनो थाखाय जेब्लाबो साग्रिद सांग्रां जानानैबो थानांगोन। आं दिनैनि नैबे समाव नैबेखौ खावलायनो लुबैगोन जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जाय गेदेमा सुबुंफ्रा बर' राव थुनलाइनि थाखाय, बर' समाजनि थाखाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावलांदों, बिहोमा होलांदों, बिथांमोननि गेजेराव गोसोखांनांगोन जोङो। गुबैयै सतिश चन्द्र बसुमतारीमोननि मुंखौ जों लाबोनांगोन, रुपनाथ ब्रह्मनि नामखौ जों रायखांथारनांगोन, महनिमोहन ब्रह्मनि मुंखौ जों लानांगोन, मदाराम ब्रह्ममोननि मुंखौ जों लानांगोन। आरो बिनि आगोलनि बाथ्राखौ एसे जोङो सावरायबावनो गोनां जायोब्ला बर' राव बा जोंनि बर'नि हारिनि आसारखान्थिफोर बा जोंनि दोरोङारि जि मोनसे धोरोम खान्थिफोर बुंनो थाङोबा बेफोरखौ हारसाफ्रा गाखोमोरजोबनो नागिरबायमोन। जोंखौ समानै बिसोरो समान मेगनजों नायामोन। जोंखौ बिसोरो नासयदोंमोन, गादबदोंमोन, सुसिदोंमोन, नाख्रेबनो नागिरदोंमोन जोंखौ बादुवाफोर बायदि बाहायनो हमनाय बै समनि बाथ्रा। गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बाथ्राखौ आं एसे बुंनो लुबैदों। गुरुदेव कालिचरन ब्रह्म बे आफानि जि समाव बियो बर' समाजनि थाखाय गावखौ बस'नो खामानि मावदों, बे समा जोबोद खैफोद गोनां, बर'नि थाखाय जेथो गोनांमोन आरो गोब्राब थासारिजों जुजिबोनांदों। आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्म बे आफाया बर' हारिनि गेजेरावहाय बर' राव, थुनलाइ, सोलोंथाइ, रांखान्थि, राजखान्थि बे दिगजों बर'फोरखौ गोदान मोनसे लामा दिन्थिनानै बे सिगांदोंमोन आरो समाज फोसाबलांदों। बेखौ जोङो गोसोखांनांगोन। बेनि उननिफ्रायनो बर'नि जे मोनसे सिरि मोनखांनाय, फिन जांख्रिखांनाया फैदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। उननि समावहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ इं 1986 मायथाइयाव आफादगिरि बिबान लानायनि उननिफ्राय बड'लेण्ड आलादा रायजो नागिरनायजों लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानाय जे मोनसे बिथांखियाव खामानि मावदोंमोन। बुंनो थाङोबा बुरलुंबुथुर दैमानि सा सेरफां आलादा रायजो दानाय आरो लोगोसे खोलाहा थानाय बर'फोर बा ट्राइबेलफोरनि थाखाय नीलाचल समाज डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानाय आरो कार्बि आंलं बर'फोरखौ ट्राइबेल हाजोनि ट्राइबेल गनायथि मोनो, बे दाबिखौ लानानै जेब्ला सोमावसारदोंमोन, बियो गासैबो बुंनो थाङोबा बर' रावखौनो बिथा खालामनानै जों रायजो नागिरफैनो गोनां जादों। बर' रावनि थाखायनो जोङो सोमावसारनानै रायजो बोनायसिम फैदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो बर'फ्रा दिनैहाय मोननै खुंथाइ मोनफैबाय। मोनसे बिटिसि आरो मोनसेया बर' कसारि अनसाय गावारि खुंथाइ। दा बे स्टेजसिम, बे थाखोसिम बा दिनैनि समसिम सफैनायाव जों जे बेसेबां आंगोखौ खोमाबोनांखो, बेसेबां मुंख्लं जालांनांखो, गोबां बर' आइजोआ जिनाहारि खालामजाबाय, गोबां बर' आइ आफा रायजो राजाफ्रा धोन सम्पति सेवहांगार जालांनांदों, गाख्रेबजादों, बुख्रेबजादों, पुलिस मिलिटारि जोबथेसालियाव जोबनो दोनजानांदों। आरो दिनैबो जोङो गोसोखांनांगोन बिसमुरि अरननि भुमखानि जारिमिनफ्रा बर' आइजोफोरखौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनायनि बाथ्रा, गायदे हेलेना रम्बामोन जिउ बावलांनाय, खास्रि बिस्रि पुलिसजों गावथारजानाय, बेफोर जोंनि बर'फोरनि हारि रैखाथि थामोनथानि थाखाय जुजिबोनाय। आरो बेनि गुदियानो जाहैबाय रावखौ फोथांना लाखिनायनि थाखायनो जोंनो आलादा गाव खुंथाइ, आलादा रायजो नांगौ। बिसिम सफैदों। दिनैबो जोंनि थांखि थाखाय बा मिजिंफ्राथ' जाफुंजोबाखै। जों नाजागासिनोसो दं, जुजिगासिनो दं। बावहायनो गोबां जोंनि गेजेराव फाराग जोंनि गेजेराव जोबा खौसेजों आगान सुरनो जों हाख'वा ज' जानो खावलायो, ज' जानो नाजाबाबो नाजाख'नो हाया। माने जोंनि दैदेनगिरिफ्रा, आं बेखौ एसे बुंनो लुबैयो, गाव बिजिरफिननाय आरो सानफिननाय, रिथिंकिं आरो सेल्फ क्रिटिसिज्म, माने सानखांफिननाय आरो गाव बिजिरफिननाय, बेयो जोंनाव मानोबा गैया आं नुयो, दङबाबो। आरो मोनसे बाथ्रा, बे जोङो गोहो राजखान्थिनि थाखाय खांखुवा जाबाय नामा, बेखौ आं एसे बुंनो लुबैयो। गोहो राजखान्थिनि थाखाय जेब्लानो जुजिबाय, बावहाय जोङो हारि दानायनि खौसे जानानै खामानि मावनाया, बेखौ जों मिजिं लानो गोब्राब जायो। दा बे थासारियानो जोंनि गेजेराव दा जाबाय जादों आंनि नुनायाव, आंनि नोजोराव। बे जानो नाङा। मानोना बर' हारिखौ जों दाबो आबुङै गायसननो हायाखै। बड'फानि जोंनि बर' हारिखौ जौगासार गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बिथांखियाव जों खामानि मावदों, बड'फाहा जि थांखि सानस्रि नोजोर दङमोन, बे थांखि सानस्रि नोजोरखौ लानानै खामानि मावनायाव जों दाबो जाफुंसार जायाखै। ओंखायनो आं बुंनो लुबैनाया, जोंनि दैदेनगिरिफ्रा जेब्लासिम सैथोखौ गनायनो थियारि नङा, सैथोखौ जिउजों फोनांजाबनानै गोरबोआव फोनांजाबनानै खामानि मावनायनि थियारि नङा बा सिगांबोआ, अब्लासिम जेंनाया थाबाय थागोन।
नंगौखौ नंगौ जों बुंनो हानांगोन, नंखायखौ जों नंखाय बुंनो हानांगोन। आरो गोरोन्थि जादोंबा बे गोरोन्थिनि निमाहा बिनाय बा गोरोन्थिखौ सिमा लानो हानाय गुनाबो थानांगौ। नाथाय जोंनि दैदेनगिरिफोरनाव आं नुयो, आं मावनाया गोरोन्थिब्लाबो बे मा सानो आंना राइट जाबाय, आंनानो थार। आरो बे गोरोन्थिखौ गावनिखौ गोरोन्थि होननानै सिमानखौ लानो नागिरा। गोरोन्थि जाबायबा गोरोन्थिखौथ' सिमानथ' लानांगोन। रायजो राजायाबो मिथिहोनांगोन जे जोंना नैबे सानस्लाबनो हायैयाव बे गोरोन्थि जालांबाय, मा खालामबावनो जोङो बिनि थाखाय नोंथांमोनजों रायज्लायफिननानै बोरैहाय मोजां लामा लायोबा जों साबसिन खामानि मावनो हायो बा जों गेबें लामा लानो हायो, बेफोर बाथ्राफोरखौ रायज्लायनाय जाया। बेनि थाखायनो जोंनाव जेंना। ओंखायनो सैथोनि बाथ्राखौनो आं गले गले बुंनो लुबैगोन। आरो बुहुमाव सैथोनिफ्राय देरसिन जेबो धोरोम थानोबो हाया। सैथोखौ गनायै सुबुङा जेंनासो, प्रब्लेमसो। जाय सैथोखौ गनायो बे सुबुङा जेब्लाबो बेनो धोरोमसुलाखाबो। आरो बियो जेब्लाबो जेंना जेथो बेनि जेंनाफोरखौहाय जि प्रब्लेमफोर नुजाफैगोन बा जेंनाफोर नुजाफैगोन बेखौ सुस्रांनायाव जेब्लाबो बियो बावहाय बिहोमा बा बिनि मावनाया गनायथाव जागोन। नाथाय जाय सुबुङा आं बुंबावगोन सैथोखौ गनाया बियो जेंनाखासो। सैथोखौ मानियै मानसिया प्रब्लेमसो। आरो बिसोरनो प्रब्लेम लाबोयो। खिन्थु सैथोखौ जाय गनायो गावनि दाय दसा दंबा बेखौ बे सिखार खालामना लायोबा, सिखार खालामो माने सिमान जायो। दा जोंनि गोबां दैदेनगिरिफोरनाव बे गुनखौ नुवा। गोरोन्थि जादोंबाबो बियो गावखौनो थार मावबाय होननानैसो दाबि खालामनानै लानो नाजायो। बेवहायनो जेंना। बर' रायजो गासै बर'नि गासैबो बेफोर माबायावहाय आयदानि सायाव जेब्ला जों सावरायनाय जायो बा जों मावनो गोनां जायो, बयबो ज' जानो हानांगौथ'। बाहायथ' फाराग थानो नाङा। रावखौ दुलाराय आसामाव, बर' रावखौ दुलाराय आसामाव बाहायनो मोननाया गासै बर' हारिनिथ' बे मोनोब्लाथ' गोग्गाथावनि बाथ्रा। आरो बेखौ जाफुंहोनांगौ बयहाबो बिबान गैया होमबा? दा बेफोरनि थाखाय जेब्ला हाबाफारि लायो बा मावनो गोनां जायो, बेवहायलाय मा फाराग थानांगौ जाखो फालाय? ज' जानांगौ, बिनांगौ। आरो बर'आ खौसे जानानै बियोबा आं बुङो बे जायनि माब्लाबाबो बाथ्रा नङा, बे मोगथां जाथारो, बे नुहुरनाय बाथ्रा। खालि बर'नाव मा आंखाल दङ, दिनैनि जोंनि खौसेथि गैयियानो जा, बेफोरखौ सावरायनो थाङोबाथ' गोलाव बाथ्राबो जाबाय, सावरायनोबो गोनां दंखायो। आं गले गले बुंबाय थादों, आंनिफ्राय आं खावलायदोंबो मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजोंबो आं दिनैबो बुंबावगोन, बर'नो दा हाथियार जांख्रिथाय नांला। हाथियार जांख्रिथायजों जों आगान सुरोबा जोंहा खहा रासिन दङ। जोङो दिनै लेखा फरायनायनि सम फैबाय, आबाद मावनायनि सम फैबाय, गेलेनाय खारनाय बारनाय बायदि बायदि आबाद मावनाय, मोनफ्रोमबो दामनाय देनाय खन्नाय मोसानायनि जि मोनसे बादायनायनि मोनसे मुलुग दिनैनि मुगा, कम्पिउटार इन्टारनेट आरो डिजिटेल मुगा फैबाय, बुहुमा ग्लबेलाइज जाबाय। बे समावबो जुदि जोङो सिलाय बमा बारुदजों गेलेबाय थानो नागिरबा बोरै जाबावगोन फालाय? दा बर'नो मोनसे जांख्रिखांनाय नांगौ, सोमावसारनाय नांगौ। आं बुंबोदोंबो, दिनैबो आं बुंबावगोन बेखौनो, बर'नो 10 बोसोरसोल' जों ज' जा गासिबो फारागखौ गारनानै जानो हायोब्ला, जोंनि आफादा गुबुन गुबुन थागोन नंगौ, गुबुन गुबुन आफाद थाबाय, गुबुन गुबुन सानस्रिफोरखौ जों बिथा खालाम मावबोदों नंगौ। गासिनिबो थांखियाथ' बर' हारिखौ दावगाहोनाय, मोजां लामाजों बा जौगासार खालामनायानोथ' बयनिबो थांखिया। अब्ला जों मानो फारागखौ गारनो हाया फालाय? गावनि नेहाद एखुथा मुलाम्फानि थाखाय, नोङो पावारनि थाखाय, गोहोनि थाखाय खांखुवा जानानै हारियाव जेंना जेथो लाबोबाय थायोबा बे बोरै गनायथाव जागोन फालाय? बेथ' जानोनो नाङा। आं बुंदों मा, नंथ्राबाबो जोंनो 10 बोसोरल' जोङो गासिबो गावबा गाव माने एखुथा मुलाम्फा मोननो लुबैनाय बेखौ गारजोबनानै बर' हारिखौनो नोङो गोरबोजों मोजां मोनथारोबा, बर' हारिखौ बुहुमाव मास्टार गायसननो लुबैदोंबा, गेरेमसा हारि दानो लुबैदोंबा, बड'फानि बाथ्रा मुं लायै लायै नों बाथ्रा बुङो जेरावहाय बड'फानि थांखि सानस्रिखौ गनायनानै खामानि मावनो थियारि नङा। नाथाय बिदिया बोरै जागोन फालाय? आं बुंनो नागिरनाय बेनो, बर'नो मोनसे सोमावसारनाय नांगौ। बे सोमावसारनाया जानांगौ खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाय, इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल। बर'आ गासै ज' जानानै नंथ्राबाबो 70-80% माने 70-80% बर'आ ज' जानानै सोमावसारोबा राजखान्थि माने आं बुंनो नागिरनाया आसामनि गोबां जायगायावनो गेप थाबाय नङा होमबा? समस्ति दङ, बावहाय बर'फ्रा गोबां भट होनायनि भटार्सफोर दङ आरोखि। दा बेखौ जोङो बिसायख'थि फैयोबा, गथा खालामोब्ला जों जेनहोनोबो हायो, देरहानोबो हायो। जों जेराव जायनो भट होगोन बे देरहागोन, जों जायनो होनाय नङा बे जेनगोन। जोङो सानना नायबाय, BTCखौ गारनानै BTCनि बाहेरायाव मोन 29 बियाबाव
जोङो बर'फ्रा डिसाइडिं फेक्टर होनो इंराजियाव डिसाइडिं माने सायख'नो हानाय जोङो गोहो दं जोंहा दा जाय दोलोआ जोंनि भट मोननाय नङा बे 29 बियाबाव बिसोर जेननांगोन आसामाव सरकार दानोबाथ' 29 सा एमएलए आ गोरलै बाथ्रा नङाना 29 सा जुदि एमएलए मोनाबा सरकारखौनो दानो हानाय नङा अब्ला बर'नि गोनांथिया दंखाथारो बिसायख'थि फैयोब्ला बर'नि भट मोननो बा सरकार दानांगौनि थाखाय बर'नि भट नांगौ आरो बर'आ ज' जायोबा सा सानजा भारतआव बर'आनो बयनिख्रुइबो अनजिमा बांसिन थानाय ट्राइबेल हारिखा आरो बेखौबो मिन्थिनो मोजां रोखा जानांगौ बर'आ जेरैथिं थाङो गुबुन गुबुन फिसा फिसौ हारियाबो जोंजों लोगोसे थांफाखायो बिसायख'थियाव माने जों जायनो भट होयो बिथिं बिसोरबो थांफायो अब्ला जोङो मा मावनो हायो मा मावनो हाया फालाय ज' जायोबा नाथाय जों जे ज'आनो जानो रोङा बेसो गिदिर बाथ्रा ओंखायनो खावलायनाय बे थाबाय फैगासिनो थानाय सम 24आव माने एमपि बिसायख'थि दङ फैगौ 2024 मायथाइयाव आरो बेनि उनावहाय 2026 मायथाइयाव आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि जाहैगोन दानिफ्रायनो ज' जानायनि खामानि मावखायाबा गासैबो फारागखौ गारनांगौ मा हाग्रामा मा प्रमद बेलाय बर' हिसाबै ज' जानो हायो माखौ बहाय मा बेराम हाबनानै दं फालाय बे जानो नाङा हाग्रामा प्रमद ज' जानो हायैया बहा थादों फालाय मानो इसेबां गावजों गाव माने बादाबादि फालाय माने एना एनि फालाय सासे बर' बिमानिनोबो जों बर'आनो जोबखा दा बावहाय गोहोखौ लानानै गोहो राजखान्थिखौ लानानै मानो बादाबादि फालाय बे जानो नाङा ज' जायोबा जों मा मावनो हाया फालाय दिनै हा हुआ मालायजों जों सेजानो नागिरदों दिनै इलेक्सन खालामजादों गुवाहाटि बरबारिफ्राव आगोलावबो खालामजाबाय बिटिसियावनो आरो हा सेजानो नागिरबावदों दा बेफोर मानो जानो मोन्दों जों ज' गैयिनि थाखाय खौसे गैयिनि थाखाय बेफोर जागासिनो दं ओंखायनो दिनैनि बे बर' बिजों गोथां साननि फालिनायनि गेजेरजों बेखौनो आं बुंनो लुबैगोन जे बर' हारिनि गेजेराव जोङो गावजों गाव एना एनि हेंथा हेंथि हिंसा हिंसिखौ फोजोबनांसिगौ आरो मोनसे गोग्गो सावरायनायनि गेजेरजों ज' जानानै जोङो हारिनि इयुननि थाखाय बड'फानि मोनसे नोजोर सिमां मिजिंखौ आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बिथांखियाव जों खामानि मावदों बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो खौसे जानांगौ खौसे जानांगौ ज' जानांगौ हाग्रामा प्रमद आरो गासै बर'नि जाय दैदेनगिरिफोर गौथुमारि दैदेनगिरि गासिबो ज' जानानै सावरायनानै मोनसे मेकानिजम मोनसे बिथांखियाव जों फैनो हानांगौ आरो खामानि मावनांगौ अब्लानो बर'नि जि दिनैहाय जोङो नासयजादों जों मोननो गोनां फोरोंगिरि मोननो गोनां बबेबा बर' बिजोंनि थाखाय जोङो मावनो हायै फोरोंगिरि मोना जोङो दिनैहाय साख्रि बाख्रियाव जोङो गोबां साख्रिनि पस्ट ओंखारोबाबो बावहाय जोङो जेरैबायदि मोनाखै जोङो आरो जोङो बर' बिजों दङ जेराव ओइचएसआव हाबबाय जोंहा भारत संबिजिरजों गनायजाखानाय राव आलदा बिजों थाखासेयावबो जोंनो साख्रि बाख्रिनि बाथ्राखौनो बुं बिदिनो जोङो माबा मोनसे खाबुनि बाथ्राखौनो बुं जोंखौ जेनेरेलाइज खालामनानै जोंखौ गलाय मोनदेर खालामनानै जोंनि मोननांगौ खाबुफोरखौ सेगासिनो दं जोङो बाङाय अनजिमा मोनबाय थादों जेराव 9,000 दाखालि थांनाय टेट एग्जामनि पास जानाय बेफोरनो जेरावहाय माने साख्रि होनाय जाबाय बे 9,000 जोङो नङाबाबो 500निफ्राय 1,000 मोननांगौ जों बेसेबां मोनदों 90 मोनदों जों दाखालि दुलाराय आसामावनो 92 साल' बेफोर बेसे दुखुनांथाव 9,000 नोंनो मास्टार माबा होबाय दाखालि गिबि खेबाव बावहाय जों बिदिल' मोनोबा आरो दाखालि 23,000 साख्रिया होबाय बर'फोर साबेसे मोनखो बिनि डाटाफोरखौथ' जोङो बुथुमनांगोन जेरैबायदि मोनाव जों मोनाखैथ' दा बिदि जों नासयजाबाय थानोसै नामा आरो नासयजानायनि जे गुदियावनो जों खौसे जायैनि थाखायनो मालाय चान्स मोनदोंना आरो हारसाफ्राथ' खाबु मोनदों बिसोरो जोंखौ डिभाइड खालामनानै मालाय गावसोर राजखान्थि गेलेनायानो जा खाबु मोननायानो जा जों ज' जायोबासो हागोन दा ज' जायाखै ओंखायनो ज' जानांगौ जेरैखि जाया थाबैनो रायलायनांगौ बर'नि दैदेनगिरिफोर बर'नि माहारि गौथुमफोर आङो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों खर' गंग्लायै साफ्रोमबो बर' दैदेनगिरि बर'नि माहारि दैदेनगिरिखौ खावलायहरबाय थाबैनो जेसे हायो थाबैनो जोंनि गेजेराव जिरायनाया जागायनांसिगौ स्टार्ट जानांसिगौ आरो खौसेथिनि थाखाय जि मोनसे जोङो गोनांथि दङ बे गोनांथिखौ होनानै फैगौ समावहाय बड'फानि जि सिमां थांखि मिजिं नोजोर बे मोगथां जाफुंदों बेखौ मिजिंथिनानै खौसे जानांगौखौ आङो खर'गोनां खावलायबाय आरोखि बिथांमोनखौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन
बे एडुकेयर पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360